हेलो लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय स' जोंहा दिनै वेज मम' बानायनो नागिरदों आरोना लोगोफोर बेखौनो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय लोगोफोर जों मम'आव मा होगोन नै जों हानानै लाखाबायमोन आङो माबा नैबेयो बान्दा कफि सामब्राम गोजा बानलु ओमफ्राय गाजर नैबे सामब्राम गुफुर ओमफ्राय संख्रि जों बेखौल' होगोन सारायखौ गुदुं खालामग्रोना लाबाय आरोना लोगोफोर नैबेखौ एवनानै लागोनसै बाराबो होआ आरो थावखौ ना लोगोफोर सामब्राम गुफुरखौ होगोन गाजर कफिनिफ्राय बिसोर एसे मोननो माबासिन लायो नालाय टाइम ओंखायनो बिसोरखौ एवना लाग्रोबाय आरोना लोगोफोर एबार कफिखौ होनो बेखौ दसे एवना लाबायना ओमफ्राय बे कफिया दसेनो मोनोना एसे फाथ्रा नालाय आंथ' गल जाहोनो रोङा नालाय नै लोगोफोर मम'खौ बानायना लाखांबाय जोङो ओमफ्राय नैबे जोंहा नैबे राइस कुकाराव माबागोन आरोना बाहाय संगोन ओमफ्राय नै दैखौ एसे होना लाखाबाय ओमफ्राय नैबावहाय थाव फुनना लानोसै सिथाबैनि मम'आ सिथाबैनि थाव फुनना लागोनसै
बाथोनाबो रेडि जाबाय नै लोगोफोर। नै लोगोफोर मोनबाय जोंना मम'।